प्रेस मिट खिजाखा थांनाय 30 तारिखाव जे सनन परेखौ सिजाक अ जगाव सियाक दङ चिनि मान्दाइ ब्लकनि प्रेसिडेन्टनि मुंगै कासे फल्स फेब्रिकेटेड जे निउज खामानि जे 24 तारिखाव बकि फ्रक्सा बिनि नकनि बरक बाय बसासमाय दङ होनै जे फल्सलि जे सिमानि अबनो जों तिब्रा मथा मान्दाइ ब्लक हयते चिनि मान्दाइनि जे तिब्रा मथा रक जों अबनो जों ब्लेकेन जों निन्दानि अ जों जानांगौ अमो हाइके और सिजा खातम तैतमो बनो पारानि बरकी बनो बिचार खाकिया अ ब्रिबे ससमा तंगने बुमान जाखा ताइ बो सीएम न बो खासा गन्नै खरकसा सीएम बाय सिनि पार्टीनि ब्लकनि प्रेसिडेन्ट संगठन बेबातै मालाय माना कक सेमन आलोचना खायमानो कारण खरकसा सीएम बो एडिशनि बो आदं बो सारे फंगा दं अनेक विभिन्न तरी कक लाम उंगमनो मेबी अमो कॉन्फिडेंशियल फनो उंगमनो केना अ जगावो बायके सीएन बुं फाकिया ब्लेके अमो वेल प्लान जे सिनेरक जे सिनि ब्रिदिनि बरं हन जों मान सुगुं मावा समखा ब्रं वेल प्लान खबक सिकिया सिनि तिब्रा मथा दाव काहाम फेमन जरावो जों डेमेज खायन बगै अमन कासे फल्स फेगरे जोंनो ब्लेके जो चाय हन जों नारो तै खरसा नायजस ग सियक सिकिया जे चिन ताकुक तोनी चिन तिब्रा मथानि खरसा आदं चिनि सिने आदं बो बायकी सुबो देरमा बो कक सेसे बो साइमे बनो कासे बरो जिगेफोर कासे नील हाके बनो फनो बिखा जे अम हाय राजनीति रक केना ब्लाइ सिकोन राजनीति ब्लाइके सेलेंगनि राजनीति अमन तिनि जोंतिनि अमन सेलेंगनि जोंति कासे सिकोन प्रेस मिट जों खायो एमनि बो पटिका खरजा मोनबो अम हागै सनन परेगा 30 तारिख आगस्ट सनन परेगा 30 तारिख आगस्ट रिखा केम नते इंगो तong अमनो हा केम नते इंगो तong नुनि केम न बा सन्य हरक तong अबो हायरो ना चिनि सनन जों स्पेसिफिकली जों बहन साइमिया हायपनो जों पलिटिकली जों अमनो जोंनाय हेंकाय अम जों साइमनो जे अम बिदि दलनि बरक सारा तिनि अर सिनै जों तेको नुदुया कानसिनि मथानि बरक चिनि मथानि बरक जों चिनि वेल डिसिप्लिन जों सिकाहे मथाना तैसा चिनि दलनो जों खायनामो कुनु गुख्रै अम सम्पूर्ण भाबे म बिदि दलनि बरकनि याक दङ याक कलक दङ जोङो तिनि जों अभियोग खायो पुलियानो मीडिया पर्सन जों हामबाय मारो जों दिनै तिब्रा मथानि पार्टी अफिसाव कायसा प्रेस मिट मा खायखा लाइ थांनाय 24 तारिखाव दे घटना उमनि दियै कायसा जों दिनै प्रेस मिट मा खायखा तिब्रा मथा ब्लक कमिटिनि पक्षथै जों अमन्ते जों लाइ थांनाय 24 तारिखाव दिनै जे ब्लक कमिटिनि प्रेसिडेन्ट सुबुर देबबर्मानि जे बुमुङै कायसा बोरिनि केलेंकारि हिनि जे सेन्दन पत्रिकाव जे खामानि अमो टोटली भित्तिहीन जों आसक पर्यन्त जदि बो अमो हेकि मानदाक दंखाय सेन्दन पत्रिकाव सुयो जे अरने पारानि बर बिचार खायकिया बनो मानजाक खा हाते नाते जों रंखा बननि जे सामानि अमो टोटली जे सेन्दन पत्रिकाव सिमन अमो टोटली एकदम भित्तिहीन अमो जों अमो हायबो जों नुगिया जदि बो अमो हें दंखाय जों जेहेतु पार्टी कायसा जों इनफरमेशन माखमु जों इनफरमेशन माया जों अम साइबो माया काजै अमा हाइके जे सेन्दन पत्रिकाव जे खामानि अमा हाइके जे सेन्दन पत्रिकाव जे तिसावै जे रहनाय बर हुना आं बंना कयना मुसुङो जाते जों त्रिपुरा हास्टेलाव जों आरो जत्त बरनो जों थानसानि बागै जों ताबो हामारि नाय दङ थानसानि लामा जों नाय दङ अ जाराव जों जदि अमा हाइके केबेङै दंखाय ब्लेकेना जाया त्रिपुरा मथानि पक्षङै जों बंना कयजावो जे अमा हाइके तिसानाय दङ आं बंना रिक्वेस्ट खायो नरक अमनो दादि दादिके जों जे सिमानि बोलुङा नै ताइ वैसा रिटेन सेन्दन पत्रिका रहबै अमनो तिसाय नावै गाहाम सिनानो बगे आं बंनो कयजावो तामनि हिकाय अरताबो जों सुबोध देबबर्मा ताइ टनि देबबर्मानि जे बुमुं जे सेन्दन पत्रिका खामानि 24 तारिखनि जे गथनाव 30 तारिखआव सेन्दन पत्रिका जे तिसामनि अमकु जों मानवा सिंजां जाखा खु एकता चिन्ता दारा जों जाखामो ताम बगे हिकाय जों खुब लाजिमा सिंजा ताम बगे जों त्रिपुरा मथानो कायसा दुनाम खायनान बगे चिनि त्रिपुरा मथानि जे बुबाग्रानो बुहा कालि सिनानो बगे अमा हाय खाय दङा बिरनि पार्टीनि बरक अमा खाय दङ काजै जों त्रिपुरा मथ्रा अमनो जों बंना आं आवेदन निवेदन खायजाबो
জাতির অমাহাই দ্বিতীয়বার অমাহাই তাই কিষান্তু যে নারী কেলেঙ্কারি যে সামানি বরক তদন্ত খাই বরং নুরি নুখা আং বং প্রমাণ সানো বাহাকি নুখা বাহাকি বিচার খাইয়া সুবুর দেবরমে বুঙই ব জায়গা খাইয়া বিচার অমা আং খুব বংন মানব সিজন জায়গা বংন তদন্ত খাই তেসা বংন সিনানি বাগে আং কয় কাজেই সুবুর দেববর্মা যে কাইসা মান্দাই ব্লক কমিটিनि প্রেসিডেন্ট চিনি টনি দেববর্মাनि बुंमुं जब कामन बो अब काइसा चिनि टिपार मटनि सेंट्रल कमिटिनि चिनि आदं बिनि बुंमुं जे काइ कमनि अर चिनि जे सिगला बदलनि बुंमुं काखा सिगला बदलनि बुंमुं तम जबर नुखानि सामनि अम टोटली